Aduh, jì cứ sao thủ thú vậy? Con gọt tay xếp ra đi cái đơn dừng họ. Một số lấy thằng lấy bài lơ cái phở này là đứa, một số lấy này làm ở phở không? Một số bắt đầu bốc khá đừng ra lại cơ. Anh chỉ không chụp đừng. Anh never. Quỳ là đang bà? Đúng rồi. Anh never. Mày à? Anh never tăng. Này này bây giờ khổ gì à? Cái giờ con đồ này phải lo, mà này bưởi là ngờ na bưởi phải rán thì này chứ. Anh khẩn ta gan bên này biểu bìm phải bưởi là ngờ. Này bìm phải rồi rán chấm này na này bìm phải lo gói thay đi à biểu cho gỡ thâu đi à. Nizra dong. Biniफ्राय सुख'नानै बोहैलाङो आरो ना बिनो थांबा बै जराव दुगैजालाय लायो मारै बैथिंबो गैया बेबो मारै फुख्रि बुवानो मोसौखौसो होनदों आङो मोसौ बैयावथ' फुख्रि दङ नै आंखौ खेबफाबावबाय मोसानो माबे आं आदा होनो थांसैमोन आदायानो ओमफ्राय जोंनि मोसौआबा बबाव दङ जालायखो जों दाखालि औवा लांफैनायखौ नुबाय औवा लांफैनाय जायगा मोनबाय जोंना मोसौआ बावनो दङ नुहुरबाय मोसौखौ आं दा सिलायलाग्रा ओंखारसै नामा नै बिदिनो मोसौआनो बोलाय बैयाव ओंखार मानोथो दुब्लि माबाजों लामाजों थांगोन नङालै ओमफ्राय मोसौआ मासेल' जोंना जानो थालखौनो नायसनबावासै नङा गंगार थाइसेबा बिदिनो नङा ओमफ्राय जोंना मोसौआ बोरै मासेया मिन्थिया अबावथ' नुफेरा नों मासेल' नुखाथारदों मा जों नंखाया बे जोंनिलै बालनि जोंनि नङा जोंनि बे आंनि मोसौब्रा मा खर' बेखौ नुदों नोङो गाबिनाव नायबानो मिन्थियो गाबिन नायनो माने मोसौआ जदोंसो नामा आंनानो जदोंदां बाराबा बिलाइ जेरावबो थांनो हायो बिदि दुरुङाथ' एफा खान्दा सौलायनो हनै गङा गिलायलाङो बिदिबा मोसौखौसो मासेखौ बिथिं खादों सेसाखौसो फैदों सोरजों बाबा फाग्लि जोंनि मोसौ नङा आं गोजाननिफ्राय नोंखौ नुहुरगासिनो मोसौआ जेला बे नङा मोसौ लायग्रा गोजा जाबायना गासिबो अबे आरो बेखौबो होलाय नुहुरखो ओंखारखा आयौ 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 खावसेफिनसै अबे मोसौखौनो मिन्थिया अबे खादों बैना ओरैबोथ' गैया
ओइ नै बै मोसौ गोरलै गोनाङा फैलायनायनि मोसौ गोरलैगोन मोसौआनो जोंना बे नङा बेखौ साना होसोबोदोंमोन जोङो मोसौआ माने कालारा एखे आरो दुरुं गैया बेना बेना एसे गुफुरसिन फुरला फुरलालाखासो फुरलानो सासे फुरला होननायखौ जानला मोनलाखा आयदै आयदै फुरलासो होनो दा नैबे हा ओं बैलाय बैनो मोसौ खाथियाव दसे जिरायनोसै बेनोहाय बेनो दा बायदि बैग्रि मोनबावो जाम्बि थाइजौ बोथोर फैनोसै बावला जोंनि बारियाव थाइजौ दंबावो बैहाय माबा आलानि थानायखौ आखुना ओरै जावबाय थानानै मोसौ आरो बेयावबो मासेल' ना बेबो जोंनि नङालाय बै बै गुफुरनिया मामिया बैहायबो खाहैयो बे गाहायाव र' बैखौ नायना फैगोन न' खाथिसिम आरो एखमबा मामिया बैहायनो दै दंनानै बाहायनो गारबोयो ओइलाय बै आंनि मोसौ दामब्रा नङा गसमा बे फिसायाथ' फिसाब्रा बै माथो नोंनि बायदि थाल होनायानो आंनि थाल होनाय बि बन्द जाया नोंनाव फन हरदो आंनि खाफैदों दहाय मिसलाय फैदों आंनि गेजेराव मबाइलाव फिल्मानो मोसौ रोङो मासेलाय मारै माइ गायनाया फैलाना दा बायदियाव माइ गायो सोरबा बैसागु बायबाथाय माइ गायसिगोन बैसागु जासिगोन ना बैसागुआव आंहा मोसौआ दाना थाङै थुङै आंनासो गैया नै बेनो जोंनि मोसौआ मासेया गैया गोदोना मोसौ जामिलाय आयदै मानसि बानानै मानखोनो दिगदार जाथारो सानानो होथेबोबायसो नै जोंनि मोसौखौनो दहाय सिनाय रोङिया सिखा फादनाय मेगन जादों बेनो मार जोंना मोसौआ बेनो एसे गुफुरसिन होनलायनाया मोसौआ बिमा बेनो दा नैबेखौ थांनाय नुनानै बे हारसिंनो फैसिगोन आरो ना होनांलायनाय नंला नायदो गाखोसिगोन बियो बैजों जि फाग्लिखा मोसौआनो मोसौआ मारैबा फुरख्ल' फुरख्ला जादों बिदिखायनो सिनायाखै